हेलो लोगोफोर दिनै ओंखारफैलायबाय आरोना माने दिनै भिडिअ'आनो जाबाय माने हराव बार अखा माबा गोसा बारदोंमोन आरोना बारा माने गाहायावसो आरोना गोजौआव नङा ओमफ्राय माने बिदिनो भिडिअ लाना फैदों आरोना ओमफ्राय माने दासो सिखारदों आरोना मोखां सोखां सुनानै गामियाव सासे माने गामियाव बेयो सासे लोगो हराव उन्दुफैखायो आरोना बियो माने बिसान न'आ बायदों माने ओमफ्राय बिसानाव थांगोन आरोना आं ओमफ्य गामियाव लाइन ओरैबो ज'दोनो माने बिदिनो मा जाखो बिदिनो दंफां गयफोर बायदों आरोना बिखौ नायनोसै आरोना लोगोफोर मोखां सुना लाग्रोनोसै ओमफ्राय थांसै नै आरो सखा दाउ फिसासो ओरैबायदि गोसामोन आरोना बारानै मा खालामगोन दा बिखो उपायथ' गैया थैसिगोन आरो बेस्रा थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो गामियाव ओंखारलांसै आङो नै फुख्रिफोराबो दैयानो गैयामोन माने दै लोमजोब्बाय आरोना दैयानो गैयामोन माने दैयानो लोमजोब्बाय नालेंखराबो माबालांबाय नालेंखर गोदान गायनायमोन आरोना खहाय खालामनानै इयाव गोलैना थाहैबाय आरो थाइजौ माखायाबो नै थाइजौ माखायाबो माने ओरैबायदि बुरजा सोरदों आरोना माने रास्लाबासै आरोना आरोना लोगोफोर होनबा आं लामायाव थांसै आरोना नायलांबाय भिडिअखौ लांदां मोनलायदों आरोना हराव बारा गोसा मोननानै दै थानांजोबलाय बेबायदि बारा आरोना लोगोफोर लांदां मोनजोबो देहायाबो दाबो बारा मोजां थिग जायाखै आरो आंना लोगोफोर माने गगा मोननाया खर'आवबो सायोना माने बोरैबा गबाथाय गुजुगासिनो आरो होमबाबो लाबाय आरो भिडिअखौ लोगोफोर नै न'आ सेस आरोना लांदां मानसि थानायबाथ' मा जागौमोन माने न' नुग्रा न'आनो खामोन आरोना बोरैबा नायनायसो जासोला माबाथ' माबा गोलैख्रेब जागौमोन सिं हरावनो आबैमोनबा दंना गैयामोन दा मानसियाव गैया गगा मोनदों जाबायदों आरोना नै एन्जर जादों माने बाराबो ओरैबायदि गोसा आरो अखायाबो नै बिथां लानिनो आरो बेनो जोंहाय माने इसानियाबो बेराया बायदो आरोना ओमफ्राय बैयाव लाइन फाहामगासिनो माने बेयो साहा गाल जायो आरोना जोंनि गामिनिफ्राय माने ओजों साहाखैजाय माने लाइनफोरा ओरैबायदि जादों आरोना माने सिगांनि बारजों माने खुन्थामाखा बाबायना कारेन्ट खुन्थाया माने सिगांनि बारजोंनो माने बायनाय आरोना ओमफ्राय औवाजोंसो बानायना दोनदों जों साहा गालनिखौ मासे हमनाय बया बेले बार बारदोंलै खिन्थु हरावआ बायबायना बाय इसानाबो गया सेस मा बिबार बारफुनाय गया नै जा सासेया गोजौआव गाखोना दं आरोना गाहायाव ओंखाराखै हायाव नारथागासिनो बेबो देनजारबायदो आरोना नै गया होमबाबो जसबावाखैसो गय फिथाइखौ इयावनो राहोनो हागोन राहोथारालासिनो फुलफोरा नै बोरै गायथाबो जालांजोब्बाय आरो नै बारा ओरैबायदि गाहायावमोन आरोना लोगोफोर अखाया मा रोजा मोनोना दै थालायनो गामिफोराव बैनो गासिबो जाथारो खिन्थु बेखिनियाव लाइनफोरा देनजार जादों आरोना नै iya lagi suatu puas tara iya lagi đây lành giang cả chỉ lại mình khen lên phượt lại mà này khen như tara ini bây giờ khát lắm rồi thì nếu ở đây như thế này thì là như vậy ngồi ai sao nào rồi để phân làm cách tăng cái lòng tài lý ơi này đồng hồ bạch xin đây có phải lấy 그래? 뭐 나는 그럴래 보셔. 할머니 네 혼자. 네네. mau vậy phân nana. này em chắc là biết là đồng hồ này quay vào phát triển của bây giờ lại ta lại 연속랑 mấy bạn này này 그거를 이렇게 되면 많이 신나게 하나 탈릿 체
जाबासिनो खिन्थु एरियाव गया फांसे नै बिसोनाबो फांसे ओरैबायदि स्पिड बारदोंमोन आरो ना हराव उन्दुनायासो माने दिनै एसे गोबाव लेट जाबाय आरो ना उन्दुनाया हरनि क्लिपखौ लाजायासै ना लोगोफोर माने सारअन्थाइबो गावबाय थाबाय ओमफ्राय फारसेखै माने ओरैबायदि माने बाराबो गिथावना ना थाइजौ फिथाइयाबो आरो थिंजोबसो नागिरबाय थ' जों दा माने थाबायनाय बायदिनो साहा लोंहैसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय आरो मैयानि खाम दामहैनाया बिसानावबो माने थांफिननांगौ आरो ना दिनै ओमफ्राय साहा लोंनानै फैफिननोसै आरो न'आव जों माने थाबायनाय बायदिनो फैबाय आरो ओजोंहाय साहा दखानाव थांसै लोंहैनोसै बारानो ओरैबायदि माने अखाया सिजोबखायो माने बाहेरायाव ओंखारबा गया गोजाना खमा खालामनांदों गिन्दामफ्राय एसे मा बार गानायाव लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आरो ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबसक्राइब खालाम आरो बेलेगाव नुदाबायना लोगोफोर बाय बाय थाबै लोगो मोनफिनगोन